जागा आगै मोनाव बेनिफ्राय फैदो दासो फैदों मोनजाथ'वाखै टिकेटानो जोङो टिकेट लादोंना लायाखै टिकेटखौ मोनबाय मोननायालाय जाग्राफोरनिलाय हाबानो नै गोलोमजोब्बाय नै बोरायबाय हाय गाइस खुलुमबाय गासैखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव आरो मोनसे गोदान भिडिअजों बरायलायबाय लोगोफोर दायो हाबायाव थांनो ओंखारदों आरोना आङो हाबा जानो थांलायनोसै गामियाव हाबा दङ आरोना दिनै दाख्लैथ' न'नि हाबाया जोबखांबाय ओमफ्राय आरो दिनै गामियाव दङ ओमफ्राय इयावनो थांनो ओंखारदों नोंथांमोनजोंबो एसे शेयार खालामलांसै आरोना लोगोफोर नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडबाथाय नायलांबाय थादो हिन्जाव गोदानखौ नायलांदों आंजों लोगोसे भिडिअनि गेजेरजों थौदो बिदिब्ला हाबाथिलियाव नै हाबा जाग्राफोरा ओरै फैबाबो गारि फैदो मुखलिसो आयौसो जोंहा लेट जाबायलै मालाय जायै जायै फैजोब्बायानो जोंहा दासो सेरा मेरा जाहैनोसै हाबानि खाथिखानि जाखाना होनायनासै दाउखौथ' थिखां जानानै इयाव बरिया डेक'रेसना बिबारासो मोजां मोनलै एसे र'ब्रा जोंहा बिबार लाबोदो बिबार नायै नायै फैसिगोन नामा जोंहा जाखां दानो फैबाय चलो दासो Nó bảy nữa thì cứ nó ăn gần cái làng nó nát rồi đi thằng này đi vào đâu Di depan. Apa deh? Anu dia lagi nanti. Nanga lagi siapa? Mana jelo? Mana mana? Engkam dah saya barang kam. Mau dulu mau just apa itu? Mau kita tahu. Mau dia saat mau dia lưng bay đuôi khát xí mà nỉ hết, trong free lệ ăn cam lệ bia đuổi lệ sao cả xin nè, hết, mau beri lima kali lah. Tadi seorang kecil roh. Gorong-gorong mau. Lagi lang gorong-gorong. Lanjut, gorong. Nakal konta. Lagi dulu. Mana sih? Lagi dong. Kalau nih apa ya? Apa yang jadi?
गोलोमजोबबाय नै हाबायाव ओंखाम जाबाय फिसानि हाबायाव नै माबायदि गोलोमो ओंखाम जानानै गोलोमजोबबाय नै फिसानि हाबायो होनना जागोन जाखांबाय जोंनिया माबायदि माइसालाय गोबां जादों आमिर tiket datangnya tiket lalu nalar tiket mulai menilai jangan sembarangan tiket dia bang temen datang lagi jangan sok जाखांबाय नै ओंखाम जाग्राफोर मिलायनो आगै मोनाव अबेनिफ्राय फैदो दासो फैदों मोनजाथ'वाखै टिकेट दानो दानाखै टिकेट दानो दानाखै टिकेट दाना मोनजानाय जानाय नङा लानो हाबायावबो लायासै जोंनियाव बिदिनो हरदोब्रा हरदोब्रा एबारनिफ्राय बोरायबाय भिडिअबो फटकबो दे Restart जाखाबाथाय मा रेस्टार्ट जाखाबा मा सावाखै दान मोनफिनो